खुलुमबाय इडुकेसन बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासिबो बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै जिकेनि एबा जेनेरेल नलेजनि माखासे सोंनाय फिननायफोरखौ लानानै फैदों नोंसिनि थाखाय फंबाय बिनानावमोन नोंथांमोना आंनि सोंनाय फिननायखौ नायनायनि सिगांग्रो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थिखावला हो दामखावलाबायना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनग्रोयो आङो भिडिअ आपल'ड खालामनाय लोगो लोगो आरो नायग्रोनो हायो फै बिदिब्ला जागायनोसै फंबाय बिनानावमोन नोंसोरो मिथिगौना बर' बिजोंनि थाखायबो बर' थुनलाइ आफाद एबा बर' रायजो राजाफ्रा सानसे समाव सोमावसारनो गोनां जादोंमोन नोंसोर मिथिगौना बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान एबा गायसनजेननाया माब्ला जायामोन नोंसोर मिथियाबा आं फोरमायनानै होनि 1952 मायथाइनि 16 नभेम्बर खालाराव बै समनि क'क्राझार जिल्लानि बासुगावआव बर' थुनलाइ आफादखौ दाजेननाय जादोंमोन नाथाय आथिखालाव बियो चिरां जिल्लायाव दङ आफादगिरिया जाजेनदोंमोन बै समाव जयभद्र हागजेर बेनि उनाव गाहाय नेहाथारियामोन सनाराम थाउसेन नोंथांमोना मिथिगौना फरायसाफोरखौ सामलायनो एबा दुलाराय बर' फरायसा आफाद होननाय मोनसे आफाद दङ जाय आफादा बर' फरायसाफोरजों लोगोसे बर' फरायसाफोरनि जेंना समाजारि जेंना आरो बर' हारिनि थामोनथा थांना थानायफोरनि गासैबो मोनथायखौ मोननो थाखाय गोबाव समनिफ्रायनो जांख्रिखांबोदोंमोन आरो बेबायदिनो बे दुलाराय बर' फरायसा आफादा समाज फोसाबनायनि हाबाखौ मावबोदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोमा माला जादों नोंथांमोना मिथिगौना बा गायसननाया माला जादों मिथिगौना 1967 मायथाइनि 15 फेब्रुवारि खालाराव क'क्राझारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बियो दाजेनजादोंमोन आरो गिबि आफादगिरिया बा दाजेनगिरि आफादगिरिया जादोंमोन बानेश्वर बसुमतारी आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिया जादों दरेन बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरिया जादों दिपेन बर' दानिया माखासे जारिमिननि खोथाखौसो बुंनो नागिरदों आङो नोंथांमोना मिथिगौना आसाम राइफला 1835 मायथाइयावनो ब्रिटिश राजखुंथाय समावनो दाजादोंमोन आरो बेबायदिनो मुलुगाव गुबुन गुबुन जाथायफोरा जादोंमोन ब्रिटिश रुलनि समावनो बा मुलुगाव बै समावनो गिदिर गिदिर दावहाफोरा जादोंमोन मुलुगाव दासिम मोननै गेदेर दावहा जाखांबाय बे दावहाया जादों गिबि मुलुग दावहा आरो नैथि मुलुग दावहा गिबि मुलुग दावहायाव लाख लाख सुबुङा जिउ गोमादोंमोन नैथि मुलुग दावहायाव बेनिफ्राय बांसिन सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन गिबि मुलुग दावहाया जादोंमोन 28 जुलाइ 1914 मायथाइनिफ्राय आरो बे जोबहैदोंमोन 11 नभेम्बर 1918 मायथाइयाव गिबि मुलुग दावहायाव जेरैबायदि जोबस्रांनाया फैदोंमोन मुलुगाव बेबायदिनो नैथि मुलुग दावहायाव बेनिफ्राय बांसिन जोबस्रांनाय जादोंमोन मानो होनोबा नैथि मुलुग दावहायाव फायखिफोरजों लोगोसे बा रैखाथि सुबुंफोरजों लोगोसे सरासनस्रा सुबुंफोराबो गोबां जिउ खहा जानो गोनां जादोंमोन नैथि मुलुग दावहाया जागायजेनदोंमोन 1 सेप्तेम्बर 1939 मायथाइनिफ्राय आरो जोबहैदोंमोन 1945 मायथाइयाव 1945 मायथाइयाव जोबहैनायनि जाहोनानो जादों बै मायथाइयावनो 6 आगस्ट आरो 9 आगस्टआव जापाननि हिर'शिमा आरो नागासाकियाव एटमिक बमखौ गिबि खेबनि थाखाय इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका बा USA जुथाइ हादरा बेफ्रुहोदोंमोन जायनि थाखाय लाख लाख सुबुङा बे मोननै थावनियाव मोननै जायगायाव थैदोंमोन जायनि थाखाय जापान सोरखारा सारेन्डार जानो गोनां जादोंमोन बा आखाइ थिखांनो गोनां जादोंमोन बेनि उनावनो नैथि मुलुग दावहाया जोबनायाव फैयो फंबाय बिनानावमोन नोंसोर मिथिगौना एटमिक पावार गोनां हादोरफ्रा मा मा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका बा आमेरिका जुथाइ हादोरजों लोगोसे चाइना लोगोसे जोंनि हादर भारत हादराबो एटमिक पावार गोनां बा निउक्लियार पावार गोनां हादोर लोगोसे जोंनि नुसुंसे हादोर पाकिस्तानाबो बे एटमिक पावारा दङ बिथांमोनाबो निउक्लियार बमा दङ
बेखायनो बुंनो हायो निउक्लियार बमा जुदि सानसे समाव आरोबाव गुबुन मोनसे दावहाया जामारोब्ला जानांगौ बाहायजायोब्ला जेरैबायदि नैथि दावहायाव लाख लाख करोड़ सुबुङा थैदोंमोन बेनिफ्राय बांसिन खहा बांसिन सुबुं थैनायनि मिजिंथिनो हायो। इसोरा खालामथों थामथि मुलुग दावहाया मुलुगाव दाजाथों। फंबाय बिनानावमोन, नोंसोर मिथिगौना नैथि मुलुग दावहाया मोननै हान्जानि गेजेराव जादोंमोन। बे जाबाय एक्सिस पावार आरो एलाइज पावार। एबा एक्सिस पावाराव दंमोन जार्मानी, इटाली आरो जापान। बेराफारसेथिं दंमोन ग्रेट ब्रिटेन, रासिया, USA, फ्रान्स आरो गुबुन गुबुन हादोरफोर दङ। बिसोरनि गेजेरावनो दावहाया जादोंमोन आरो बे दावहायाव गोबां सुबुङानो बेंगुराजों लोगोसे जिउ खोमानायजों लोगोसे गोबां रां रुफा धोन दौलत खहा जानो गोनां जादोंमोन। दानिया फैदो फंबाय बिनानावमोन, जोंनि हादोरनि खोथाखौ सावरायनोसै। जोंनि हादोरा 1947 मायथाइनि 15 आगस्ट खालाराव उदांस्रि जायो आरो भारतनि गिबिसिन हादरगिरिया जादोंमोन डक्टर राजेन्द्र प्रसाद। बिथाङा 22 जानुवारि 1950 निफ्राय जागायनानै 13 मे 1962 मायथाइसिम जायो। भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिनि मुङा मा मिथिगौना? भारतनि गिबिसिन गाहाय मन्थ्रिया जादोंमोन जवाहरलाल नेहरू। आरो मिथिबावगौना जोंनि हादोरनि अनगायै जोंनि हादोरसानि एबा आसामनि गिबिसिन गिबि मन्थ्रिया सोरमोन? आसामनि गिबिसिन गिबि मन्थ्रिया जादोंमोन गपिनाथ बरदलै। बिथाङा भारत रत्न मोनगिरि। BTCनि गिबि गाहाय मावफुं सोद्रोमाया सोरमोन मिथिगौना? BTCनि गिबिसिन गाहाय मावफुं सोद्रोमाया जादों हाग्रामा महिलारि। जोंनि हादोर एबा जोंनि रायजोनि खोथाखौ बुंनाय जाबाय जेला जोङो सा सानजा हादोरसानि खोथाखौबो मिथिना लानोसै, नङा होमबा? जों मिथिगौ सा सानजा हादोरसायाव गासै मोनबेसे हादोरसाफोर दङ? मोन 8 हादोरसाफोर दङ। फारियै आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालेण्ड, मणिपुर, मेघालय, मिज'राम, त्रिपुरा आरो सिक्किम। बे हादोरसाफोरजों जयैनो मोनसे सा सानजा हादोरसा होननानै बुंनाय जायो एबा जोंनि हादोरसायाबो सा सानजा हादोरसायावनो गोग्लैयो। नोंसोर मिथिबावगौना मेघालयनि राजथावनिया बबेहाय दङ? शिलंआव बेनि राजधानिया दङ। बेराफारसेथिं अरुणाचलनि राजधानिया इटानगराव दङ आरो नागालेण्डनि राजधानिया कहिमायाव दङ। मणिपुरनिया इम्फलाव, नङा होमबा? त्रिपुराया बेबायदिनो आगरतलायाव दङ। मिज'रामनि राजधानिया आइजालाव दङ आरो जोंनि आसाम रायजोनि राजथावनिया गुवाहाटी दिसपुराव दङ। फंबाय बिनानावमोन, दिनैनि सोंनाय फिननाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नोंथांमोना इडुकेट्स बड'लेण्ड आयदाखौ नायनो थाखाय एबा इडुकेट्स बड'लेण्डनि गुबुन गुबुन भिडिअखौ नायनो थाखाय इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।